आर्मि आर्टिलारियाव साख्रि मावोमोन दिनै आंनि फिसाया दिनै टावाङाव दिनै पस्टिं जाना थांनानै दिनै कारेन्टनि खामानि मावनायावनो थैहैबाय आंखौ आलाय सिलाय खालामलांबाय आं रायलायनो सानावल' मोनदों आं 2:30सिम मोनदों जानाया 3थासोआव जादों बियो खामानियाव थांनायाव आंखौ फन हरनानै खोन्थाहराखै खामानि मावनायखौ खामानि मावनायखौ खोन्थायाखै बियो आंनो फिसाजोखौ स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगो भिडिअ कल हरनानै नाहरबाय फिसाजो गैयादा हरदोंमोन मामि आं एबार थांलाथ' आङो जोंनो थानोसै होननानै एसेबां गिदिर न' लुदोंमोन आलाय सिलाय खालामलांबाय आंखौ सियाथ' जुलाइ मासावनो फैदोंमोन ओमफ्राय दा 5 मास जाहैबाय बियो जानुवारियाव फैनो होनदोंमोन जानुवारियाव फैनो होननानै बुंहरबाय थादोंमोन न' लानोसै न' गोदान हाबनोसै नों नांगौ बायदिसिना सिगाङाव बायनानै दोनजा होननानै आंखौ बुंहरदोंमोन साजायनाय बुस्थुखौ नों बायदो होननानै आंखौ सानफ्रामबो बुंहरो आंनि जिउआलाय सिलाय जालांजोब्बाय साख्रि मावनायाथ' दिनै 21 बोसोर जाबाय रिटायार फैसिगौमोन 2005आव फैसिगौमोन आंनि बियाइनि फिसा आंनिनो आंनि मुङा जाहैबाय हरेस्वर नार्जारि आंनिनो बिब'नि फिसाला प्रसेनजित बसुमतारी आर्मियाव साख्रि मावदोंमोन दाख्लै बावैसो अक्ट'बर मासावसो बिसोरो दिल्ली ना बबेनिफ्रायबा ओरैजाय ट्रेन्सफार जाबोदोंमोन टावाङाव बधय 2 मास बा 1.5 मास बेबायदि थाहैनो मोनदों खोनानाय जाथायखौ खोनायोब्लाथ' दुखुनांथाव बे दुखुनांथावनि गेजेरजोंनो आं थैनाय बेक्तिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय इसोरनि खाथियाव बोर बिनानै बिनि जिउ जारिमिना गोजौ रायजोआव थानानै आलो गोजोनै मासि मोनहैदों आं बेखौनो खावलायग्रोयो जाथाय जानाय बेलायाव दायो आदाया बुंलांबाय माखासे बेबायदि सिस्टेमै माने जाथावै बायदिमोन अब्लाबो माबोरै जादों माबोरै जायाखै जों टटेलि बडिखौ मोनफैबासो जों मोजाङै बिथं माबाखौ नोंथांमोननिसिम मोजाङै फोरमायनो हासिगोन नामा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दा आं आरो मा फोरमायबावनो आंबो माखासे खोथाखौ जेबो मोनथिया